दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादा सोलोंथाइनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादजों दा दुलाराय बर' फरायसा आफादा मावबोलांनाय खामानिफोरखौ लानानैनो जों दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादा खौसे सोलोंथाइनि सायाव जों नाजादों आरो थांनाय 2019 मायथाइनिनो 11 आरो 12 जानुवारिनि रुनिकाटा जिल्ला दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादनि बानजायनायाव 30थि बोसोरसालिया जथुम्मानि गेजेरजों जों माखासे दाबि दावाफोर लादों। बैफोर दाबि दावाफोरखौ जों जाफुंसार होनायाव 20 मे जा क'क्राझार जिल्लानि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव जों बर' फरायसा आफादजोंबो सावरायनाय जादों आरो बे हाबाफारिखौ लानानैनो जों फाइनेलि जोङो 11 जुलाइआव जों रङियानि सार्किट हाउसआव जों सावरायनाय जादों। गिबि जोंनि दाबिफोरानो जाहैबाय जे बर' फरायसालिफोराव दिनैसिम बर' फोरोंगिरिफोरखौ जोङो मोनफ्रोमबो गुदि फरायसालियाव साफायै फोरोंगिरि थिसननाय नुनो मोनदों आरो जायनि जाहोनाव जों दिनै गुदि फरायसालिनि फोरोंगिरिफोरा नांगौ बायदि जोङो फाउन्डेसनखौ जों सोलोंथाइखौ जों होनो हायाखै आरो जायनि जाहोनाव दिनैसिम बर' बिजोंनि फरायसालिफोराव बर' बिजाबफोरखौ जोङो सम मथे जों मोनजोबनाय मोनाखै आरो जायनि जाहोनाव दिनै माखासे एसामिस मिडियामफोराव लाइब्रेरि बिजाबफोरा एसामिसजों माखासे लिरनाय दङ नाथाय दिनैसिम जोंनि बर' मिडियामफोराव बर' फरायसालिफोराव बर' बिजोंनि लाइब्रेरि बिजाब होनो हायाखै आरो जायनि जाहोनाव जों दिनै माखासे फरायसा फरायसुलिफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनायाव थाबथानांगौ जादों आरो ओंखायनो जों बैफोरबायदि हाबाफारिखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादजों सावरायलायनायनि गेजेरजों थिरांथा खालामदों जे आसामनि गुबुन जेरैहाय 20 जिल्लायाव थानाय धेमाजि, लखिमपुर, बिश्वनाथ, सनितपुर, अदालगुरि, बाक्सा, नलबारि, क'क्राझार, चिरां आरो गवालपारा आरो कार्बि आलं आरो गलाघाट जिल्लाफोराव मोनफ्रोमबो जिल्लायाव जों हाबनानै दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादा दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादनि गासै फोरोंगिरिफोरखौ खौसे खालामनानै जों सोलोंथाइखौ गुन गोनां सोलोंथाइ होनायाव जों नाजादों आरो माखासे बेवहाय जोंहा सोलोंथाइ होनायाव जों माखासे रिंसारथि आरो बानान खान्थिनि गेना गोरोन्थिफोरखौबो जों फोसाबनायनि राहा लामाखौ लादों। बेनो जाबाय जोंनि दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादनि थांखि आरो दिनै जोंनि गुदि फरायसालिनि समस्याफोरखौ जों माखासे जोंनि गार्जेन्स आफाद हिसाबै जों बर' थुनलाइ आफादखौ जोङो सिबियो आरो मानियो। दिनै बर' थुनलाइ आफादनि माखासे दैदेनगिरिफ्रा मावाखै नङा मावदों नाथाय दिनैसिमबो जोंनि बर' गुदि फोरोंगिरि आफादनि बा बर' फरायसालिफोरनि मावनो गोनां खामानिफोरखौ मावफुंजोबनो हायाखै जायनि जाहोनाव दिनै सनितपुर जिल्लायावनो भेन्सार फरायसालिफ्रा दिनैसिम 74 खान दङ आरो थांनाय 2011 मायथाइनि जिथु प्रभिन्सियेलाइज एक्टनि आयेनजों जा बिथांमोना प्रभिन्सियेलाइज खालामनायनि राहा लादोंमोन नाथाय दुखुनि बाथ्रा सनितपुर जिल्ला बायदियाव दिनै गंसेल' फरायसालिया प्रभिन्सियेलाइज जानो हादों आरो गोबां भेन्सार फरायसालिफोरानो दिनै थाबावनांगौ जादों जायनि जाहोनाव जोङो बैफोर बाथ्राफोरखौ जोंनि दुलाराय बर' फोरोंगिरि आफादा सांग्रांथि मेल खुंनायाव जों मोनबोदों आरो मोनबोगासिनो दं आरो माखासे टेट फोरोंगिरिफोरा दिनैसिम कन्टेक्सुवेलावनो दङ आरो बिथांमोना दिनैसिम रेगुलार जानो हायाखै बैफोरबायदि खामानिखौबो जोंनि माखासे राजखान्थियारि दैदेनगिरियानो जा माखासे गुबुन आफादनि आफादगिरि बा आफादानो जा बिथांमोना बेफोर हाबाफारिखौ जुदि खौसेयै मावोब्ला निश्चय जोंनि बर' फरायसालिनि बा बर' फरायसा फरायसुलिनि सोलोंथाइनि सायाव जा साननाय हनाय बा जा सानदों बेफोरखौ निश्चय मावलांनो हागोनखौ आं सानो आरो बेफोरजों लोगोसेनो जों बिजाबनि सायाव बर' थुनलाइ आफादा जिखिनि आखायाव लादों बेखिनि खामानिखौ मावजोबनो हायाखै आरो आं बर' थुनलाइ आफादखौ मोनसे खावलायनो नागिरदों दिनैसिम गुदि फरायसालियाव 3 बोसोरनिफ्राय 6 बोसोरसिम मुं थिसननाय जायो बै 3 बोसोरनिफ्राय 6 बोसोरसिम मुं थिसननायाव माखासे गथ'फोरा प्राइमारि लेभेलखौ नार्सारि लेभेलखौ ICDS आव फोरोंनाय जायो नाथाय दुखुनि बाथ्रा बै ICDS फोरोंग्रा वर्कारफोरा दिनैसिम बर' मिडियामनि बर' बिजोंनि बिजाब मोनाखै जायनि जाहोनाव बिथांमोना दिनै एसामिस आरो इंराजिखौनो बिथांमोना फोरोंनांगौ जादों आरो बेनि जाहोनाव माखासे गार्जेनफोरा गावनि गथ'खौ
एसामिस रोंखानायखाय इंराजि रोंखानायखाय जानो गैयाब्लाबो दुखियाब्लाबो बिथांमोना इंलिश मिडियामाव आरो एसामिस मिडियामाव हरदों। बैफोरनि जाहोनावनो दिनै गुदि फरायसालिफोराव बाङाय बा खम जालांनायनि मोनसे जाहोन हिसाबै नुनो मोनदों। जोंनि बै माखासे सरकारखौ बुंदों खामानि मावनो जोंहा जितु जोंनि मोनसे सरकार दंखायो। सरकार होननानै बुङोब्ला जोंहा मोनसे आसाम सरकार दंखायो आरो आसाम सरकारनि आन्दारावनो मोनसे बिटिसि सरकार दङ। बिटिसि सरकाराबो मावनो गोनां दंमोन खामानि दं आरो आसाम सरकाराव माखासे मावनो गोनां खामानि दं आरो बै बेलाफोराव जोंनि माखासे बर' माहारिनि माखासे दल संगठन दंखायो, आफादफोर दंखायो। बैफोर आफादफोरनि गेजेरजों आफादफोरा नारसिनोब्ला जाहाथे जोंनि सोलोंथाइनि सायाव जा समस्या जानानै दं, जेंना जानानै दं, बै जेंनाफोरखौ आं निश्चय सुस्रांनो हागोन होननानै आं सानो। ओंखायनो दिनै दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादा बैफोर माखासे जेंनाफोरखौ सुस्रांनायनि राहा लामा नागिरनानै जों दिनै गिबि गुदि फरायसालिनिफ्रायनो जागायजेननोसै होननानै जोङो खौसेथि खालामनोसै होननानै जों दिनै आसामनि मोन 20 जिल्लायाव थानाय गासै बर' गुदि फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौ खौसे खालामनानै आरो सोलोंथाइनि सायाव सांग्रां खालामनो होननानै जों दिनै बैफोर हाबाफारिखौ लादों। जायनि जाहोनाव जों दिनै मोनफ्रोमबो जिल्लायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि हांख्रायनाय लेखा जों मोनबोजोबनो हादों आरो बिथांमोननि थ्रुयैनो जों माखासे जिल्लाफोराव हाबनानै निश्चय जोङो सोलोंथाइखौ जोङो दावगानायाव मदद हागोन होननानै आं मिजिंथिदों। आं आसा फारिदों जे जोंनि बर' मिडियाम फरायनाया खम जालांनायाव जा प्राय माखासे जोंनि माखासे दैदेनगिरिफोरनि गथ' गथायखौनो आं नुयो आरो जा बर' बिजोंखौ जों फोथांना लाखिनायाव जोङो दिनै बोसोरनिफ्राय बोसोर जोङो मोनसे एवारनेस मोनसे जोङो गोबां जोंनि आफादफ्रा लाबोदों। नाथाय जों दिनैसिम खौसे खालामनो हायाखै। खौसे खालामनायनि हायैनि जाहोनखौ आं बेनो नुहुरदों जे जोंनि माखासे गोरोंसाफोरानो इन्टेलेक्सुयेलफोरानो दिनै बर' बिजोंजों थाङालासिनो गुबुन बिजोङाव थांगासिनो दं। जुदि बेफोरबायदि थांबाय थायोब्ला जोंनि माखासे दैदेनगिरिफोरनि भुल जागोन आरो दैदेनगिरिफोरनि भुलावनो जोंनि बर' बिजोंखौ जों फोथांनानै लाखिनायाव गोब्राब जागोन होननानै आं सानो। ओंखायनो आं खावलायदों जे जों बर' बिजोंखौ फोथांनांगौब्ला जोंनि दैदेनगिरिफोरानो गिबियै गावबा गावनि गथ'साफोरखौ बर' मिडियामाव फरायनांगोन होनना आं सानो। जे जोंनि गेजेराव माखासे साननाय हनाय दं जोंनि गोरोंसाफोरनि गेजेरावनो जे जोंनि बिमा रावजों फरायोब्ला जों माखासे खामानियाव जोङो आवगायनो हाया होननानै जे जोङो एसामिस मिडियाम आरो इंलिश मिडियाम फरायबालायनो जोंनि गथ' गथायफोरालायनो माबा जायो गोजौ थाखोआव थांनो हायो। नाथाय दिनै जों नुदों जोंनि माखासे गोजौनि दैदेनगिरि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ लानानै दिनै गासिबो जोंनि बिमा रावजोंनो फरायजोबनाय। नाथाय दिनै आरो गुबुन जोङो हादोरफ्राव नुयो जेरै जापानफोरखौनो हमनानै ला, चाइनाफोरखौनो हमनानै ला, बिथांमोनाथ' गासै गावसोरनि बिमा रावजोंनो फरायजोबनाय। माखासे टेकनिशियानफोरा बिथांमोनानो जाजोबो। दा जापाननि टेकनिशियानजोंनो जों सालायगासिनो दं। बे चाइनाफोरावथ' माखासे बिगियानि ओंखारदों। दिनै अब्ला जोंबो जोंनि बिमा रावखौ फरायनानैनो मानो जों हाया? जायनि जाहोनाव जोंनि बर'निख्रुइ बांसिन गुरै बाथ्रायानो गैया। जायनि जाहोनाव बबेबा एसामिसफोरावथ' दिनै बबेबा भाषायानो गैया। जोंनाथ' बिराद गुवार दं। जायनि जाहोनाव मोनसे उदाहरन हिसाबै जोङो गं खोनाय बाथ्रायानो जोंनिया बहुद दं। गं सिंनाय, गंनाय, गं खोनाय, गं खोंथारनाय, दानख्रुबनाय, दानस्लिंनाय गोबां बाथ्रा दं जोंहा। अब्ला जों मानो हाया? जायनि जाहोनाव जों दिनै बैफोरबायदिया गुदि फरायसालियाव सासेल' फोरोंगिरि थानायनि थाखायनो जों माखासे नांगौ बायदि क्वालिटि इडुकेसन जों होनो हायाखै। आं ओंखायनो सानो जे जोङो प्राइभेट फरायसालिफोर बायदिबो जोङो साबजेक्ट वाइसआव जुदि फोरोंगिरि मोनोब्ला निश्चय जों गुदि फरायसालिफोरावबो सरकारि फरायसालिफोरा मोजाङै गुनगथ सोलोंथाइखौ होनायाव आरो गुन गोनां सोलोंथाइ होनो हागोन होननानै आं निश्चय सानो। ओंखायनो आं खावलायदों जे जोङो गुदि फरायसालियाव थाखो बायदि फोरोंगिरि होनांगौ। जोंनो दा 30:1 खौ जोंनो नाङा। पिपुल टिचार रेशियो मोनसे होयोब्ला जों जेब्लाबो जाया। आरो जायनि जाहोनाव गुदि फरायसालियावनो जुदि जों मोजाङै फोरोंलांखायोब्ला थाखो बायदि जों फोरोंगिरि मोननानै अब्ला निश्चय जों मोजाङै गुन गोनां सोलोंथाइखौ जों फोरोंनानै हरनो हागोन। आरो दिनै जों मोनसे खोथाखौ रोखा बुंनांगोन जे नंगौ गंफ्रोमबो गुदि फरायसालियाव इंराजि आयदाखौ जोङो सोसननानै होदों। नाथाय इंराजि आयदानि सायाव जोंनि गुदि फरायसालिनि फोरोंगिरिफ्रा माखासेया
नलेजबो गैजाबो जानो हानाय। ओंखायनो आं सानो गुदि फरायसालिफोरावबो साफायै जुदि इंराजि फोरोंगिरि थिसनना होयोब्ला निश्चय जों मोनसे इंराजि रावखौ मोजाङै बुंलांनो हागोनखौ जों सानो आरो जोबथारनायाव आं दिनै खावलायनो नागिरो जों गुन गोनां सोलोंथाइखौ होनोब्ला जोंनि मोनफ्रोमबो आफादा दायित्व लानांगोन। फरायसाया फरायसानि खामानिखौ मावनांगोन, बिमा बिफाया बिमा बिफानि खामानि मावनांगोन, बर' फरायसा आफादा बर' फरायसानि आफाद मावनांगोन, आइजो अनसाय आफादाबो बाहागो लानांगोन। बबेबा साहित्य सभायाथ' लागासिनो दङ, धोरोमारि आफादफोराबो एफा एफा बाहागो लालायोब्ला निश्चय जों जोंनि अभाब अभियोगखौ जों सावरायलायनानै जों सरकारखौ नारसिननो हागोन आरो बै खामानियाव सरकाराबो मोजां बाहागो लानांगोन, जायनि जाहोनाव सरकारा जोंनि सेकेन्ड बिफा हिसाबै बे दायित्व लानो गोनां अधिकार दं। जिहेतु जोङो जोंनि मावनाय दांनाय डेम'क्रेसियाव जोंनि मावनाय दांनाय जोंनि अभाब अभियोगखौ सरकार दंखायो हिसाबै सरकारा जोंखौ सुंनांगोन। मानो होनोब्ला बे जोंनि नैथि बिफा हिसाबै सरकारा जोंनो बेखिनि खामानिखौ सुबिदा होनांगौ। आरो जुदि सरकारा सुबिदा होआब्ला जों बेखौ मोनफ्रोमबो आफादानो दायित्व लालायनानै बेखौ नारसिननांगोन। आं दिनै खोब गोजोननाय मोनदों 2006 मायथाइनिफ्रायनो जेब्ला बिथांमोना 2005 मायथाइयाव मोनसे सेन्सास खालामदोंमोन, बे सेन्सास खालामनायनि उनाव जेब्ला 2006खौ बिथांमोना सोलोंथाइ बोसोर हिसाबै घोषणा होदोंमोन, बैनिफ्राय बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे साइकेल रेलिबो लादोंमोन आरो साइकेल रेलि लानायनि उनाव बिथांमोना हाउस टू हाउस थांनानै सोलोंथाइनि सायाव एवारनेस लादोंमोन। दा बैफोरबायदि एवारनेसखौ फरायसाफोरजों जुदि जोंनि दल संगठन बा सिङाव थानाय माखासे आइजो अनसाय आफादानो जा, माखासे हारिमु आफादफोरानो जा, बिथांमोनाबो जुदि लाफायोब्ला निश्चय जोंनि बर' फरायसा फरायसुलिफोरखौ जोङो सोलोंथाइ होनायाव मोजां जागोन। आरो जोंनिफ्रायनो दिनै फैयाखै नङा, टप 10आव माखासे फैगासिनो दं आरो बेफोरबायदि बांसिननिफ्राय बांसिन मोजां जागोनखौ आं आसा फारिदों।